जोंनि बे हिरिम्बाफुरि बाथौ गोथार खैलामाव जों दा जोंनि सान्थिपुर हालामाव थानाय साखाथि फाखाथिनि जिहेतु गामिफोरनि लाइमोन फरायसाफोरखौ जोङो बुथुमनानै दायो मोनसे मोसानाय फोरोंगासिनो दङ। बेनि उद्देश्यआनो जाहैबाय फैबाय थानाय समाव जोंहा 21 एप्रिल बैसागनि 7 तारिख जोंहा बेयाव जिथि दुवार दुफारा दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे बाथि रंजालि बैसागु फोरबो खुंफुंनायजों लोगोसे बेयाव मोनसे लांदां बैसागु बादायलायनाय बेयाव हाबाफारि लानाय जादों। दा बेयावबो बाहागो लागोन आरो बेजों लोगोसे जोंहा चिरां जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि मोनसे लांदां बैसागु बादायलायनाय बेबो जोंनि सान्थिपुर हालामाव जागोन। बेयावबो जोङो जोंनि लाइमोनफोरखौ जोङो बाहागो लाहोनो थाखाय जों बे हाबाफारिखौ दा लानाय जादों आरो आसा खालामो जे जाहाथे आं फंबाय बिनानावमोनखौबो खावलायगोन जे बिथांमोना मोजाङै प्रेक्टिस खालामनानै बै जानो गोनां जिहेतु मोसानाय बादायलायनाय बे बादायलायनायाव जाहाथे देरहानो हायो, गावनि जे रोंगौथिखौ दिन्थिनानै देरहासार जानो हायो, आं बेखौनो मिजिंथियो आरो। दा आङो बेखौनो बुंगोन जे जोंनि बुहुमाव थानाय साफ्रोम बर' माहारिखौनो जे जेरावखि थाया मानो, जेखि खामानि मावा मानो, जे गावनि हारिमुखौ फोथांनांगौबा गावनो गोसो जानांगोन। बेनिखायनो बयबो ज' जालायनानै खौसे जालायनानै जे बबेबा मोनसे ओनसोलाव हालामाव मोनसे बिदिनो रंजानायजों लोगोसे बेयाव बादायलायनायफोरखौ लाफायोबा मोजां जायो। जेरै मोसानाय बादायलायनाय, बेजों लोगोसे माखासे जे फरायसाफोरनि थाखाय जे बायदिसिना जे बिसोरनि लाइफआवहाय जि बादायनाय बा जि हाबाफारिखौ लायोबा मोजां जायो, बे हाबाफारिखौ लानानै हाबा बा बैसागु रंजानायखौ खुंफुङोबा गाहाम जायो, आं बेखौ सानो आरो बेजोंनो जोङो जोंनि बे हारिमुखौ फोजौलांनो हागोन, आं बेखौ मिजिंथियो आरो। दायो आं बेखौनो बुंगोन जे जों जेब्ला उन्दैमोन जोङो नुदों जोंनि आबै आबौमोनहा जोंनि आदै मादैमोनहा जे बैसागुखौ रंजानो थाखाय सप्तासे सिगां थालिम जायोमोन। दा बै थालिम जानाया ओरैबायदिमोन जे बेयाव माखासे जोंनि हारिमुनि माखासे नेरसोनफ्रा नुजाथियोमोन आरो, जेरै खाम, जथा, सिफुं, सेरजा लानानै थालिम जायोमोन आरो जेब्ला बैसागु सफैयो अब्ला बिसोरो रंजायोमोन आरो। दायो नुबाय जोंनि बे प्रेजेन्ट सिटुवेसनाव जोंनि माखासे दैदेनगिरिफोरा जे माखासे मडार्न टाइपआव लाबोनो नागिरदों। दा आं सानो जोङो बे मडार्नजों खारफायोब्ला जोंनि माखासे हारिमुनि सिनायथि, बे सिनायथिया जोबलांनो नागिरो। दायो जोङो नुयो बैसागु फालिनायखौ जे स्टेज प्रग्राम खालामनाय, नंगौ खालामनांगौ, थेवब्लाबो जे जोंनि बर'फ्रा गोदो माबायदि बैसागु रंजायोमोन नैबे बुस्थुखौ एसे दिन्थिदेरनो थाखाय जेरै खुगा मेथाइजों मोसानाय, गावनो खननानै खाम सिफुं लानानै मोसानाय बादायलायनाय बा मोसानाय रंजानायखौ लायोबा गाहाम जायो आरो बिदिजोंनो जोंनि हारिमुखौ जोङो दिन्थिनो हायो आरो। एसे गासिखौबो हायाबाबो एसे सोलायनायखौ लाबोनानै जे जोङो बैसागु फोरबोखौ जोङो फालियोब्ला गाहाम।